खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 22 आसिन 1436 मायथाइ एबा 9 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। हाबा जानाय सुबुंफोरा जिउ लोगोरिजों गोलाव दावबायनो थांनो हायो। जयै सम हगारनाया नोंसोर सानैनि गेजेराव थानाय गोरोन्थि बुजिलायनायखौ बोखारगोन। गावनि जिउ लोगोरिखौ सन्देह खालामालाबानो बिसोरजों रायज्लायनाया साबसिन जागोन, नङाब्ला नोंथांनि सोमोन्दोआ थाबैनो बायनो हागौ। वृषभ राशि। जुदि सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा गावसोरनि नखरनि सोद्रोमाफोरखौ गावसोरनि सोमोन्दोनि बागै खोन्थानो सानदोंब्ला दिनै बेनि थाखाय मोजां जागोन। आसा खालामो बिसोरो नोंथांनि सोमोन्दोखौ गनायगोन। दिनै हाबा जानाय जरानि साना सिगांनि सानफोरनिख्रुइ साबसिन जागोन। मिथुन राशि। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा गावनि जिउ लोगोरिजों रावजोंबो गोसो बोनो नाङा, नङाब्ला इयुनाव नोंथाङा थारैनो दुखु मोनगोन। जुलि जानाय जरानि सोमोन्दोआ आबेगारि महरै गोख्रों जागोन। हारसिं थागिबिफोरा गावसोरनि गिबि अननायखौ मोनफिननो हागौ। कर्क राशि। सोमोन्दोआव थानाय जरानि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाया जोबगोन। गावनि जिउ लोगोरिजों सम हगारनाया थासारिनि थाखाय साबजाथाव जानो हागौ। जायफोरा हाबा जाबाय, मोजां मोनलायनायनि बेलायाव मोनसे साबसिन सान जागोन। बे समावनो जायफोरा गावसोरनि थाखाय लोगोरि नागिरगासिनो बिसोरो गावसोरनि गोमानाय अननायखौ मोनफिननो हागोन। सिंह राशि। जायफोरनि बिमा-बिफाया गावसोरनि हाबानि थाखाय सासे मोजां लोगोरि नागिरगासिनो दं, बिसोरनि नागिरनाया सानजौफुआव जोबनो हागौ। हाबा जानाय आरो सोमोन्दोनि सुबुंफोरनि मोजां मोनलायनाय जिउआव गोदै थागोन। कन्या राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव हाबा जानाय आरो सोमोन्दोआव थानाय सुबुंफोर मोन्नैनिबो थाखाय गोसोखांथाव जागोन। सानजौफुआव नोंनि पार्टनारआ नोंथांखौ मोनसे गिदिर सारप्राइज होनो हागौ। बेजों लोगोसे जायफोरा हाबा जायाखै बिसोरनि जिउआव गोमानाय अनलायनायनि फिन फैफिननो हागौ। तुला राशि। सोमोन्दो आरो हाबा जानाय सुबुंफोरा गावसोरनि जिउ लोगोरिजों रमान्टिक सम बारहोनो थाखाय जोबोद खुसि जागोन। बेनि अनगायैबो नोंसोर सानैनि गेजेराव थानाय गोरोन्थि बुजिलायनायाबो सान जोबनायनि सिगांनो जोबगोन। वृश्चिक राशि। हाबा जानाय आरो सोमोन्दोआव गावनि पार्टनारजों रायज्लायनाय समाव गावनि रागाखौ दबथाय, नङाब्ला नाङा-फाङा रागा जोंनाय हुदानि थाखाय नोंसोर सानैनि गेजेराव गोरोबलायै जानो हागौ। धनु राशि। जुदि हाबा जानाय सुबुंफोरा गावनि जिउ लोगोरिजों बबेहायबा बायजोआव थांगासिनो दं, अब्ला नोंथांनि रागाखौ दबथाय। बेनि अनगायैबो गावनि जिउ लोगोरिजों रावजोंबो गोसो बोहोनानै दानांलाय, नङाब्ला फैबाय थानाय समाव नोंथाङा बेनि थाखाय उनदाहा खालामगोन। बेराफारसेथिं जायफोरा दासो सोमोन्दोआव फैदों बिसोरनि साना मोजां मोनलायनायनि बेलायाव सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। मकर राशि। जुदि हारसिं मानसिफ्रा गावसोरनि जायखिजाया लोगोफोरखौ मोजां मोनो, अब्ला बिसोरनि सिगाङाव गावसोरनि मोन्दांथिफोरखौ फोरमायनाया मोजां। नोंथाङा सान जोबनायनि सिगां मोनसे फिननायबो मोननो हागौ। बेराफारसेथिं जायफोरा हाबा जाबाय एबा जायफोरा सोमोन्दोआव दं, मोजां मोनलायनायनि बेलायाव थांनाय सानफोरनिख्रुइ साबसिन जागोन। कुम्भ राशि। सोमोन्दो आरो हाबा जानाय सुबुंनि मुडआ दिनै जुनियायै मोजां जानाय नङा। गोनांथि गैयाजासे पार्टनारजों नांज्लायनायबो जानो हागौ, जाय बिसोरनि सावस्रियाव गाज्रि गोहोम खोख्लैगोन। एखे समावनो जायफोरा हारसिं, बिसोरो थाबैनो मोजां मोनलायनायनि बेलायाव मोजां खौरां मोननो हागौ। मीन राशि। बिसोरनि नखरनि सोद्रोमाफोरा सोमोन्दोआव थानाय जरानि मोजां मोनलायनायनि सोमोन्दै मिन्थिनो हायो, जायनि जाहोनाव मीन राशिनि सुबुंफोरा दिनै सानसे दुंहाव थागोन। बेजों लोगोसे जाय सुबुंफोरा हाबा जाखांबाय बिसोरनि जिउ लोगोरिजों नांज्लायनायबो जानो हागौ, जायनि जाहोनाव सानसे गोसोआव गोजोन गैयै थाबाय थागोन।